होआखै नोंना गाइस नै जोंनि सल्ट बे लकेल सल्ट बे हेलो भिउवार्स नोंथांमोना माबायदि दङ आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय गिबियावनो आंनि YouTube चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ एसे स्पेशल भिडिअ जागोन दिनै जोंना लकडाउन नालाय जों बेरावबो थांनो हाया जोंना सिचुएसना बिराद गाज्रि जाना दं ओमफ्राय दिनै नै बिराद साफा बुस्थु जों लाना फैदों नोंथांमोना नुगोन बे बुस्थुआ मा स' गाइस दिनैनि भिडिअआ एसे बेलेग जागोन माने कुकिंनि सायाव जागोन दिनैनि भिडिअआ जों संनानै देखायगोन आरोना माबायदि जायो माबायदि माय नुलांबाय थागोन नोंथांमोना स' गाइस भिडिअखौ लास्टसिम नायबाय था आरोना खाथियावनो फैदों दिनैबो खाथियावनो फैनानै ओमफ्राय बिदिनो दाउ लाबोदों आरोना दाउखौ जोङो मोजां जोंबो रोंफेरा बिदि बानायफेराबो मोनथिया जायखिजाया दिनै ट्राइ खालामनायदों दिनै नाजागोन जोङो गोदान रेसिपियाव जानो थाखाय माने हांनानै जानो नागिरदों जों दाउखौ बिदिनो नोंथांमोननो देखायगोन आरोना माबोरै जोङो हांगोन जागोन जायखिजाया प्रसेसखौ देखायगोन मोजाङै मा खालामगोन जोङो नै बेदरखौ सुग्रोजोबना लाबाय साफानो माने आं दाननायखौ देखायासै आरोना नोंथांमोननो दाननायखौ माने बोरैबाद्राय मोनद्रायो नालाय किसुमाना ओमफ्राय बारा मोजां जाया जों बिदिनो गेदेर पिस खालामदों माने जों बारबिकिउ चिकेन खालामगोन बारबिकिउ ओमफ्राय बेफोर जाबाय जोंनि मस्लाफोर बेयो नै मास्टार्ड बेयो जानाय थाव ओमफ्राय बेयो हाइजें गुफुर आरो हाइजें ओमफ्राय सामब्राम गुफुरनि पेस्ट ओमफ्राय बेयो जाबाय जोंनि बानलु गुन्दै ओमफ्राय बेयो जाबाय चिकेन मस्ला ओमफ्राय बेयो संख्रि दा जोङो बेयाव मेरिनेट खालामनायनि थाखाय प्रसेसखौ जों स्टार्ट खालामनोसै आरोना मेरिनेट माने बेयावनो मस्लाखौ लगायनानै दसे गोबावनि थाखाय लाखिनांगौ जायो आरोना गिबियावनो जों होगोन जिन्जार गार्लिक पेस्ट पेकेटसे होग्रोनोसै ओमफ्राय जिन्जार गार्लिक पेस्टखौ होनानै बिनि उनाव स्टेप बाय स्टेप मोनसे मस्ला होलांबाय थानांगौ जायो आरोना जोंबो मोजाङै रोङा जों दिनै फार्स्ट टाइम ट्राइ खालामनायदों लोगोफोरजों ओमफ्राय नायनोसै खायफा दङ रोंनाय बिसोरबा मोजाङै इउटुबाव नायनासो रोंना फैनाय बिदि सेथाब जुथारदै गाइस बिदि सेथाब जुथारनांगौ जाबाय क्लिपाव दा माने बेदरखौ गोजा खालामनायनि थाखाय बियो बिराद स्टाइल नुगोन आरोना बारबिकिउ बायदि संख्रिखौ स्वाद अनुसार होनांगौ जिखिनि नांगौ बेखिनिखौ होबाय बिदिनो मिक्स खालामलाबायदो जेरै हागौ बिदिनो फोनलाजोब बेदराव खना फोनलाजोब गाइस नै गाइस आं मिक्सिं खालामगासिनो बिरादनो जेकेट गाइस जोङो चिकेन मस्लाखौबो लाफादोंमोन बेखौबो इसे होना होबाय दा जोंना बाटार फैगासिनो बाटारबो होना होनोसै माने जानाय थावनि जायगायाव जों बाटार होनानै नागिरदों बरिया जागा सोलायनांदों गाइस जागा सोलायनांदों मा जाखो आखाया नोंना हवबाय रोङिखाय जोङो फार्स्ट टाइमसो ना जों अरखौ जागायजेननो सानदों आरोना गोमोर खानोसो थाङो साउथ इन्डियान मुभिफोरावसो जायोलै नांखायो खेबसेनो गाइस जोङो अरखौ जरायग्रोनो थाखाय बेयावहाय बस्था गिजि लागायदों ओमफ्राय नै गाइस जोंना अरा बेयावहाय सोलिगासिनो ओमफ्राय नै बेयाव जों बाटार मोनसे लाबोदोंमोन बाटारखौ होना होबाय आरोना दिनैसो ट्राइ खालामदों गाइस रेसिपिखौ जोंबो मोजाङै रोङा नै गाइस बांद्राय डिटेल्सआव होलायला दिनै आङो मात्र स्टेप बाय स्टेप होलांगासिनो आङो
ओमफ्राय गाइस दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियाव मोनसे एसे मोजाङै बुजायना होनोसै आरोना जोङो न' खाथियावनो गामियावनो लोगोनि न'आवहाय फैदों माने बिराद साफा लकेसन नोंथांमोना आंनि उनाव नुनो मोनगासिनो ओमफ्राय बिदिनो मा खालामगोन मा खालामा दाउ बायबाय बायनानै ओमफ्राय गोदा होबाय जों स्टेप बाय स्टेप देखायदों आं भिडिअ नोंथांमोना नुबोगासिनो दा मोनबाय बुस्थुआ मोननानै दा हागासिनो बेवहाय खाथियावनो नोंथांमोना आं जायगाखौ नायनानै खोन्थादो कमेन्टआव माबायदि नांदों गाइस नै जोंनि सल्ट बे लकेल सल्ट बे मास्टार शेफ जोंनि नै गाइस माबायदि नुदों बेदरखौ गाइस लेग पिस चिकन लेग पिस विंग्स चिकेन विंग्स माबायदि टेस्टि जादों खोन्थानि आङो डेन्जार गोथाव लुगैनाङा दे लुगैनाङा बोरै मोनजा बोरै बरिया नाइस नै जोंना भिडिअआ जोबथिसिम फैलायबाय दिनै माने एफा बिदि आं मोजाङै नोंथांमोनजों रायज्लायनो हायाखै नोंथांमोननो एक्सप्लेन खालामनो हायाखै जेबो गैखायामोन भिडिअआवहाय माने बिदिनो जोङो दाउ लाबोदों मादों ओमफ्राय बिदिनो हांबाय रेडि खालामनानै जाबाय नेक्स्ट ब्लगखौ माने आङो मोनसे गोदोर प्लेन लादों बिदिनो आनएक्सप्लर्ड जागाबाबो जायखिजाया मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना मोजां भिडिअ खालामनो होननानै टारगेट लादों आरोना जायखिजाया हागोन ना हाया ट्राइ खालामगोन नोंथांमोननो जाबाथाय नोंथांमोनाथ' ब्लग नुबाय बिदिनो मोजां ब्लग ओमफ्राय आरो जायाबाथ' उपाय गैया बिदिनो नर्मेल ब्लग होबावबा माबा मोनसे लकेल जायगाखौनो देखागोन नोंथांमोननो खाथि खालायावनो आंथ' ट्राइ खालामो सानफ्रामबो आं नाजाबाय थायो बिदिनो बेलेग टाइपनि भिडिअ लाबोनो थाखाय खिन्थु नोंथांमोनासो नायनानै मिथिगौ दा नोंथांमोना बिदिनो सापर्टखौ लाखिबाय था जिखिनि दा एसे एनै सापर्ट मोनदों बेखिनियानो बहुत आंनि थाखाय बिराद गोजोननाय मोन्दों साननैसो बिदिनो भिडिअ होनो होमबानिया गोदान भिडिअ लाबाय थानो बिराद माने बोलो फैयो मोदोमफोराव गोसो देहाफोराव बिराद बिदिनो एनारजि फैयो आरोना नोंथांमोनजों बांसिन कानेक्सन बानायनो थाखाय बिराद एनारजि फैयो स' गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव बुंबानो जाबाय ओमफ्राय जायखिजाया भिडिअखौ लाइक खालामनो आरो कमेन्ट खालामनो दा बावगार आरो मोजां नांदोंबाथाय शेयारबो खालामना हो आरो बिदिनो भिडिअ नायबाय थानोब्ला आंनि इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामना ला गाहायावनो दं गोजा बाटन बेखौ थुना हो आरो लोगोसे बेल आइकनखौ थुना हो जाहाथे आं जितियानो भिडिअ आपल'ड खालामो नोंथांमोननिसिम नटिफिकेसना गिबि मोनहैयो स' थेंक इउ फर वाचिं बाय बाय टेक केयार